दा बिटिसिआ दिनै गुलुंजों जागासिनो दं। आसाम गभर्नमेन्टआ बिटिसिखौ बोरै गोदना सेरनानै नाख्रेबनो सानगासिनो दं। दा दिनै बिटिसिआव माने गार्जेन मिनिस्टार दिनै हरबाय, रावबो बुङाखै, खिन्थु जों गोसो दुखु मोनना दंगासिनो दं। गार्जेन मन्थ्रि, आसामनि गार्जेन मन्थ्रि बोरै थाफैनांगौ बिटिसिआवलाय? बिटिसिखौथ' बिटिसिनि इएमफ्रानो सालायनांगौ ना। आरो 6 नं एरियायाव आसामनि खुनु मन्थ्रिया खामानि गैया। बेयाव गार्जेन मन्थ्रि फैनो मोना, डिसिफ्रा खामानि होआ, बेयाव बिटिसि सालायो। दा खिन्थु दिनै बिटिसिआव गार्जेन मन्थ्रि हरनानै दिनै बिटिसिनि इएमफोरनि पावारखौ दिनै हस्तक्षेप खालामनाय जों नुदों आरोखि। इएमफोरनि पावार, बिटिसि पावारखौ दिनै नाख्रेबनो नागिरनाय प्रमद बर'नि समाव बिदि जादोंमोन। आरो सेम माने पलिसिखौ दिनै हाग्रामानि समावबो खालामना दोन। बेनिखायनो साबधान, जाहाथे बिपिएफआ दानि माबाफ्रा पार्टि लेभेलावबो सावरायो, मोजाङै गुवारै डिसिसन लायो। जों बेखौ दिनै माने खावलायहरनाय जायो। आरो नै मोनसे उदाहरन आं होबावना दिनै बावैसो गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्ट दिसपुर नै बेनिफ्राय हरदों डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय मोनसे जाबाय नैबे माबानिफ्राय अफिस अफ दा डाइरेक्टर हेल्थ सार्भिस आसाम हेंग्राबारि गुवाहाटि, बेनिफ्राय लेटार फैदों। बे लेटारनि गेजेरजों बिटिसिनि ग्रेड 3, ग्रेड 4नि जायनाखि माबाफोर बेनि एपइन्टमेन्ट, पस्टिं बे गासैबो ट्रेन्सफार बिटिसि खालामो। खिन्थु दिनै आसाम गभर्नमेन्टआ खालामजेनबाय। नै आसाम गभर्नमेन्टआ खालामजेनबाय। दा आसाम गभर्नमेन्टआ खालामनो हाया, बे बिटिसिनि बाथ्रा। बेयो बिटिसिआसो बेखौ खालामगोन। सोरखौ ट्रेन्सफार खालामगोन, सोरखौ अबाव हरगोन, अबाव हरा, बेखौ बिटिसि खालामगोन। दा बेनो बे माने आसाम गभर्नमेन्टआ बिटिसिखौ जे दिनै गोदना सेरनो हादों, बिटिसिखौ गावसोरनि आखायाव लांनो हादों। दा बेनो मोनफा खारन होननानै जों बुंनो हायो। खारना बे आरोखि, बे माने दस्रा जेबो गैया। जाहाथे बिटिसिआ आसाम गभर्नमेन्टनि सिङावनो थायो, आसाम गभर्नमेन्टआ जाहाथे बिटिसिखौ गोसोबादि सालाय हायो। दा बेनो खारन जागोन आरोखि। बेफोर आरोखि। बेखायनो दिनै बिटिसिनि खुंगिरिफोर आरो बिपिएफ पार्टिनि मावथिफ्रा ज' जालायनांगौ, क्रिटिकेल डिसकासन जालायनांगौ। बे हारसिं एनाउन्स खालामनाय, हारसिंनो बुंलांनाय बेखौ गारनांगौ। दा रायखोमालायबाय थानाय जों खोनाबाय थायो जे जोंना चिफ सारा जोंनि रायलाया, चिफ सारा माने हारसिं डिसिसन लायो, हारसिं माने एनाउन्स खालामो। बे बाथ्राखौ दिनै पार्टि मानसिया बुंबाय थायो, जोंनि सायाव खोनाहोयो। दा बिदि मानो रायलायबाय थानोबालाय? नोंसोर टेबोलाव रायलाय डिसिसन ला। बे लस जायोब्ला, बे माने माबा जायोब्ला, प्रब्लेम जायोब्ला, बे प्रब्लेमा चिफ हारसिंनि प्रब्लेम नङा। बे बर' जाथिनि प्रब्लेम। बे बिटिसि सिक्सनि प्रब्लेम। बेखायनो जाहाथे बयबो ज' सावरायनानै डिसिसन लायो, आं बेखौनो खावलायहरो। बेफोर डिसिसनखौ दिनै बिपिएफ पार्टिया जयै सावराया। बाथ्राया दिनै कुइसन जायो आरोखि। ज' सावराया पार्टियावलाय, पार्टि लेभेलाव बेखौ सावराया। दा सावरायबाथ' ज' सावरायलायनानै बेखौ जों माबालायनो हायो, रिभिउ खालामनो हायो। दा बिदि जानो नाङा। दा बिदि जायाब्लानो जोंना माने बिटिसि चिफनि मानब गिदिर हाग्रामाव मोजाङै गाव हारसिं डिसिसन लायो नामा? दा बे हारसिं लायोबाथ' बे बिराद भुल जागोन। बियो बिदि जानो मोना। दा गथिखे बेफोरखौ पार्टि लेभेलाव मोजाङै डिसिसन जानांगौ, पार्टि लेभेलाव सावरायनांगौ, आरो पार्टि लेभेलाव सावरायनानै बेफोरखौ माने डिसिसनखौ लानांगौ। दा जों बेखौ खावलायहरो। दा जों दिनै माखासे बिटिसिनि जायनाखि स्टेटमेन्टफोर, दा जों बेखौ नायब्ला जों नुयो एसे बिटिसिआव एसे डिसिप्लिना एसे माने ब्रेक जानाय जों नुयो आरोखि। डिसिप्लिनखौ एसे बायनाय बायदि जों नुयो आरोखि। दाखालि मोनसे स्टेटमेन्ट होबाय इउटिनि सासे रेसपन्सिबोल मानसि, बे बुंबाय जे टेटनि माने इसिबां माने एग्जाम होनाय पास जानाय साख्रिखौ बिसोर थाबैनो खैदिननि गेजेराव होजोबसिगोन ओरैनो बुंबाय आरोखि। दा बिराद खुसि बयबो, होनबाथ' मोजाङानो। दा बिनि उनाव सप्ता खनसे उनाव आरो जोंना माने बिटिसिनि मानगोनां इएम रबिराम नार्जारिया होनबाय दा टेटनि जायनाखि माने टेट एग्जामाव पास जानाय बिसोरनो जों दानो साख्रि होनो हाया होनना बुंबाय दाना। बे हाइकर्टनि माने माबा दं, डाइरेक्सन दं, केस दं, हाइकर्ट केस दं, सुप्रिम कर्ट केस दं, ओरै होनबाय आरोखि। दा बे रोखोम जुदि माने माबा दङब्ला, अब्ला जोंनालाय बोरैथो माने सासे इउथ्सनि लिडारा बेखौ रिन्जय बर' होदों आरोखि। दा इउथ्सनि लिडारा मारै बिदि बुंनो हाखो? बेथ' डिसिप्लिन गैयि जायाखै होनबा? बे प्रपारलि हो, मोजाङै रायज्लायनानै हो। बिटिसिनि माने गभर्नमेन्टआ मा पलिसि लादों, मा पलिसि लायाखै, बेखौ बिटिसि गभर्नमेन्टनि स्पक्समेन थायो, बिसोर बुंनांगौ। बिटिसिनि माने इडुकेसन डिपार्टमेन्टआ मा जादों मा जायाखै बेखौ इडुकेसन डिपार्टमेन्टआ होनांगौ। दा खिन्थु बेखौ होआब्लानो नों जुदि सोरबा सासे माने माबाया आनअथराइजलि जुदि होयोब्ला, जुदि बे फेक्ट अरियेन्टेड जुदि जायाखैब्ला बे, अब्ला बेथ' बदनाम जागोन ना। दा नै रबिरामा मोनसे खोथा बुंबाय, दा नै इउथनि लिडारा मोनसे खोथा बुंबाय।
दा गथे बे बिदि जायोब्ला गाज्रि मोनसे समालसन जायो गाज्रि जायो बेनिखायनो बेखौ मोजाङैनो गावसोरनि गेजेराव माने पार्टिनि सिनियर लिडार जेराव दङ बे पार्टियावबो मोजां मोजां सिनियर लिडार दंना दा बिसोरबो रायलायदों बिसोर रायलायनानै डिसिसनखौ होगोन बिसोरो प्रेस ब्रिफिंखौ होगोन खिन्थु जानला मोनला होलाबायनानै जुदि रायजो राजा केअस जुदि जायोब्ला दाथ' गाज्रि मोनलाय फैगोन जिउआवनो साख्रि होननाया बोरो होनलायनाय जायोब्ला दा बेथ' कुइसन जागोन ना बहा बोरो साख्रि होननायालाय बे फैगोन दा गथे बेफोर डिसिप्लिनखौ मेनटेन खालामलायनाया मोजां